जानानै फैनो हमबाय दङ दा बेनि थाखायनो जों जुवा बिटिसिखौ नांगौब्ला जोंनो मडेल बिटिसि नांगौ जोंसो मडेल बिटिसि दागोन होननानै बुंदोंमोन खिन्थु बिथाङा दिनै कारापसन बिटिसि दागासिनो दं जुवा बिटिसि दागासिनो दं दिनै मा नांगौ जोंनि सुबिदाखौ बिथाङा होनो हायाखै जे जोंनो कलेज नांगौ जोंनि फिसा फिसौनि थाखाय फंबाय बिनानावनि थाखाय मोजां माबा मोनसे कलेज नांगौ स्कुल नांगौ जोंनो बिथाङा बेखौ होनो हायाखै फारसेथिंजाय मा खालामदों होनोथ' हाखायाखैनो नाथाय गाज्रि लामाखौसो दैदेनलांबाय दं जुवा बिटिसि दानानै बिथाङा दिनै माखासे उन्दै उन्दै सेंग्रा गथ'फोरखौ माखासे जाखांफुनायफोरखौ नस्थ'सो खालामबाय दङ मोजाङाव थांनायखौ होबथाबायसो दङ दा बेनिखायनो जोङो मा खालामनांगोन जोङो माने गोदान जोङो माबा मोनसे जोङो बिथांनि एगेन्स्टआव माने बिथाङा जुदि गाज्रि लांबाय दङब्ला जों बिखौ फारसे मा खालामनांगोन जों मोजांखौ लाबोनो जों जुजिखानांगोन जायनि थाखाय जोङो दिनै इउपिपिएलआ गसंनो ओंखारदों दा बेवहाय जोङो इउपिपिएल जानानै ओंखारोब्ला जों सासे सानै दैदेनगिरिल' जोङो इउपिपिएलखौ दानो हाया लाबोनो हानाय नङा बेयाव नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफोरासो बेखौ लाबोनांगोन दिनै जों मोजांखौ लुबैदोंब्ला जोंनि बिटिसिआव जोङो जुदि मोजां थासारि लुबैदोंब्ला जोङो निजे जोङो सरकारखौ सोलायथारनांगोन आरो फैगौ बेखौनो जों थांखि लादों नोंथांमोननि मा होनो हेफाजाब लानो नागिरदों लुबैदों जों नोंथांमोना हेफाजाब होनांगोन नोंथांमोनानो जोंखौ दैखांनांगोन आरो बियो जोंनि थाखाय जों साफ्रोमबो रायजोनि थाखायनो नोंथांमोननि थाखायनो फैगौ 2020 मायथाइयाव जों इउपिपिएल सरकारखौ दाथारगोन जोंनो मोजां सरकार नांथारगोन होननानै नोंथांमोना आं खावलायो आरो नोंथांमोना हेफाजाब होथारनांगोन आरो बिदि नङाब्ला जोंहा दिनै गाज्रि थासारियावसो थांगासिनो दं बोसोरसे नङा बोसोरनै नङा दिनै 15 बोसोरा थांबाय दं नाथाय मोनसेबो जोङो मोननो गोनां सरकारानो मा होनो खामानियानो जाफुङाखै नोंथांमोनाथ' नुबाय दङ नोंथाङा बोसोरबानि उनाव खेबसे खुन्दुं रानो सोरनोबा साथा रानो बे खुन्दुं थोबसेजोंनो जों बोसोरबा दख'ना गांसे दाना गानना थानो हागोन नामा जोंथ' दख'ना गांसे खाना थानाय नङा जे बोसोरबायाव जेथिया बोसोरबा इलेक्सन फैयो अब्लासो खुन्दुं राननाय थाम थुम जायो मुस्रि गांसे राननायनि थाम थुम जायो